Tabuk di bungsong tabuk ang kedeng maromai jora kedeng maromai bono nasing tomani via kubun channel ni bono channel jora nam ni bagai ang ko amalia haifano tabuk ani logeo jini khasukcha tidi di CEM Sri Purnachandra Jamatya ang bobai malaika sar tini borok je phaimani kuthumlaimani nini bukhani kok pinini feeling bom hai tabuk actually आगे पर साइमानो जे चिनि बरक चिन लगेवा महाराजन लगेवा सु बरक तंग हनै तिनि फाइखा जतन हामबाया फरो लाइक खातुंखा अमन प्रमाण जे चिनि तिप्रासा नि अधिकार नि बागै किलानि बररक ताबो जतन रेडी फाइट खायनानि बागै कारण जों साइमानो थानसा के चबा खायखा के जों खप्लायङ बनि प्रमाण जों एडिसि मानखा चिनि तिप्रासा एकर्डुंखा तेबो गोबांमा दाबि माइ फेमिनि इंगे जों ताबो बसकांगो बसनि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स नैनि एडिसिनि एम्पावरमेंट तिप्रासा एकर्ड जों तानि माया खानायबा जों मानाय हायसि जों थानसानि बिसिते चबा खायनि नांनाय जे बाकी पार्टी रग जे सिफानो सादि जे एडिसिओ 5 बছरनि यागोलो तिप्रामथा मंसा खायमेया महाराजा पार्टी मंसा खायमे जे सिफा सादि जनगण बरनि मकल खुलावबै नाय दं हायसि बीजेपी 8 বছর রাজ্য তংমানি বনবু মকল খুলাवै नाय दं हायसि तिनि मकल खुलाव नायनाय रंनो तिनि अरजागा फाइसो फाइजा जे सिफा बर एलिगेशन दि जनगण महाराजनि लगे तंगो चिनि लगे तंग बोसोरक टारगेट खाय तिनि बोसोरक नाय और टारगेट तो जों कुनो रजा करे हायफान और मात कप्लें जतन साइमाखा राबलि 10,000 बरक तो उनाय मिरो मेडिया रक्तै बकाहाके असेसमेंट खाय मानाय खाय नायदि मिनिमाम 10,000 और बरक Wnglaijak हायसि Sir, CM ni kuktai bo sawai mano bini speech always no bo sawo 28 ta seat jeng keplayangai jeng additional dokol khlainai no ke busak expect khlai busak rok seat manai keplayangai man जों 28 saya हायसि किन्तु बरो 28 मा या बब परिष्कार जों 28 saya बरो हाय बरो जे प्रो इलेक्शन कैंपेन के दालार प्रमिस खायमाने हाय मिस कलखे चाकरी मानाय बसरो 50,000 चाकरी रुनाय नेनि तै गोबांमा टेरिटोरियल काउन्सिल रुनाय एडिसिनो 50 ता सीट रुनाय जोंनि गामियाव आमचाइबो कलेज खुलावनाय खुदि खुलाव जाखोबा खुलाव जाया ताबो बरो सीट न पर्यन्त दालार साहा हायसि 2830 पर्यन्त साखा हायसि किन्तु जों 2825 ता जों मानाय अम राज्यबासि रक बोर्डनि परे नुगनाय हायसि ini hasani lukurong no through ani channel dai tamni ni kok jar tongnai ani kok kuchar muamone je जों थानसा तंनि नांनाय थानसानि बिसिंति चबा खायनि नांनाय जे कुनु चिनि तिप्रासानि प्रॉब्लम सलुशन उनानि बागै महाराजनि नेतृत्वे थानसा खायि चबा खायि न जों आदाय मा खायनाय बनि सारा कुनु लामा गरै बैनि पार्टी जे फाइथों बरक चिनि तिप्रासानो हामजा गया चिनि तिप्रासानि भबिष्यनो सनानि मजुया अनि बागै जों चिनि तिप्रासानो जों भबिष्य सना लायनि बागै महाराजनि लगे तंगै चबा मा खायनाय